এটা আপনার জন্য ইতিহাস। আপনারা পাঁচজনকে দাঁড়াইছে, আপনারা পাঁচজন প্রতিনিধি एडिसि इलेक्शन पाइमा परे चिनि बर बो वानसुक लाइखा जे हादि जोंबो तिनि बुआग्रानो सापोर्ट खायो जेहेतु जोंबो जतनो माल बाक्साखाय थांसां लाइमा जाबो आमन बागिनो जों तिनि अ जागा नमिनेशन दिना फाइका एसडिएम अफिसआव इंगाय आंगासुनो कयना मुथुंगो चिनि त्रिपुराओ तंनाय र चिन ताको बुहुत सं आनि बायाब संनो जे सापोर्ट खालायदि चिनि बुआग्रानो जिदिना बागै आर हामबाय बाहे आसा दं आसा तो नादि आं आंनि जनसाधारण चिन नमिनेशन ना खाना खालायनानै लाइट दंलाय दाबो चिनर फाइमान फाइखा चिनि दा जां फैदि चिनि अनरेबल एम चिनि दारा फाइजा गायता दाबर जतन सेंट्रल उननि टीम फाइजा ताइ चिनि इलेक्शन कमिटि जन टीम दंरो ताइ टाउन कमिटिनि प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट सेक्रेटारि जतन दंबायो ताइ भाइस प्रेसिडेंट चिनि कैंडिडेट आं इंट्रोड्यूस खायना मुसुङो यां सिगुन खायतांसनो सिगानि दबरमा बो हमकाय 11 वार्ड 11 वार्ड अभयनगर आरो बपासानाय गाय चिनि सपना किसाक बो हमकाय 12 नंबर वार्ड बासानाय nga चिनि गुल सिमिट बो हमकाय बासानाय 22 नंबर बनमालिपुर nga चिनि गुटुमराय का बो हमकाय 19 वार्ड बासानाय nga चिनि उषा रानी देवबर्मा बन थाखाय 17 बासानाय nga चिनि पाँचजन कैंडिडेट अबनो लाइफ माने पुइला हिस्ट्री चिनि त्रिपुरा मथाङै चिनि म्युनिसिपालिटी कर्पोरेशन इलेक्शन पर कन्टेस्ट खाइनाय जों आशा खायो ताकक थाय बुकुरक जे आगुलिबो तंनाय चिनि बरक थाय बन बरक वानजि तानजि जतन मिलुय चिनि फार्स्ट रिजनल पॉलिटिकल पार्टी नि बोबगारा नामरे रव जबर पाछै दंगो अम कासे हिस्ट्री नरक जतन न कयो जे आगु तल सिटिजन न बरनो बुदना बागै ताइ जों चिनि जे डेभलपमेन्ट म्युनिसिपालिटी आमनो किसाना बागै दाउ पर किया तंजाक आमन बागै जतन न कयो सिनि नारु बायदि ताइ नन मिडिया थ्रु किसा नर बहं क प्रचार खाइदि बरनो जतन सिनि बानाय बेलाके हामाय जों दाउ खालायजनाय तिनी नमिनेशन माने बेलाय सक्सेसफुल लेन काहामनो था उनका उजासिनि किसा लेन माने कारण का किसा वार्ड नंबर वोटर लिस्ट अब किसा अपडेट जे बन कताल अब এখন जों मालियाना बागै जों किसबि कयेकटा मिस्टेक का हाबन आबनो परनो तसा काहामता नायाको कारेसना कर खाइमांका उनका बेलाके सक्सेसफुल जों पाँचटा सीट नमिनेशन जों सक्सेसफुल रिमांका वार्ड नंबर 11 12 17 19 22 उनका काय रिमांग के प्रमोथननै खरगपुरी कैंडिडेट ताइ चला खरबसा चिनि गुल सिमिट बो बाय प्रोफेशन बो इंजिनियर कम्प्लीट जाक गाबन बागैनो जतन न चिनि हामायमा रखातिनि जत टीडब्ल्यूएफ वाईटीएफ उनका काय पार्टिकुलरली चिनि आगरतला सिटी कमिटी नि प्रेसिडेंट चिनि आता रमेश गायताय जों बेलाखेते हामायमा रखातिनि चिनि अनरेबल को पीएम को फाइस सफायके पुलिसनि पुलिसनि
ओमफ्राय ताबो सिनि अनबो एमपिसि को दङ ओमफ्राय ताइ सिनि टान कम्पिटिसन का त्रिपुरा माता सेन्ट्रल एक्जिक्युटिभ बडीले वर्ल्ड जतन पाल दङ बेफोर सिनि दा सिता दा दिनेश नाथाय को PWF नि आदम सं सेक्रेटारि आबो जतन दङयो माने प्रेसिडेन्ट फोर जतन दङयो नाथाय बेलेकन सक्सेसफुल बेलेकन काहामखा ना कैंडिडेट अब जतन मखाखसं कन्फिडेंट दङसं ताइ आमन बागै जों जे टाउनाव दंनाय तामुचिनि बर ताम कोन बरक सं जतन नाइपिल खायो जेता चेंज तुमना नेंगा काकाय जों खाखाय तिरबा माथन काइसे चेंज तुमि मानो ताइ दाबो स्मार्ट सिटी जखनते आगरतला शहर चलि दङ जोंहा स्मार्ट सिटी न काहाम खाय जों देबो जिनि मडर्न नाखामाबो जों आबनो सक्सेस का डेभलप खाय मानो जों थाखाव आबन बागन जतन रिक्वेस्ट खायो जिनि जतन बरन जतन उदना माइतो अच्छा बड़ा रेखाना बिसक जागे दं बबो एरियाव न जों नगर पञ्चायत रग जतन दो तिने थाजों सागा जों आगरतला शहर त जों 11 वार्ड आगरतलानि परिस्थिति खुनु 12 वार्ड आमबासा ए आइ रग जतन रोजागै दं आमनि रिपोर्ट टोटल रिपोर्ट ताबो फाया क कारण खाना लास्ट डे खाना न साइमानाय बुसु जति फाइना दिनको गाउँमा जागा जमालाय दङ आमन जागल जों टोटल प्रेस मिट खाय प्रेस कन्फरेन्स खाय जों सागलाय आगरतला एरिया त तैबो दंखो माने नै जागा तिब्रासा एरिया आरो रगतै जों नाय दङ खाना लास्ट डे जों तै खाना रगो काइसा कने रिजा मानो हने जों दिनिबो सारिगो सिनि मिटिं दङ आबो खाय फरा जों खाना साइमानाय बो जागा जों काइसा दिमानाय बेलाके हामबाय खुलुमका जत तिब्रा हासिनि चिनि दफारगनो जों तिब्रा मथानि ओंगै जतन खाखाहाम याफारमानि बिसिंथि दिनैनि काइसा इतिहास सोलायजागनानै थाङै दङ तिब्रा मथानि ओंगै अमन पहिला सिगां टाउनो चिनि नमिनेशन साबमिट खालामनायनि बागै जों फाइमाखा अब बेलायखनो खातंनानि बेलायखनो खातं खबु तमानिखे आरो बिसिङाव बाहायनो 70 बोसोरनि सेतेबो गोबां बिसि चिनि हावो चलारो लरायखाय फाइमानि नुकजाबो आरो बिसिङाव टाउन एरियानि बिसिङाव बाहायनो दिनै नुकजागमानि बुखुग्रं खरब्रै लामा साख्लाय जों नंगौ आबनिफ्राय आंनि व्यक्तिगत भाबे आं बेलायखनो बरनो खास्राङो खापुरो बोसखाङो बर लराय खायथानिबो जों जतन अबननो सानानि मोजोङो जों बरनि गाना दंनाय जोंनि दफानि हामख्रायनि बागै जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै जों खायनानै नाङै दङ अजराव जोंनि दफानि बागै जों गोबां मोजाङाव जों दिप्राय बुङै दङ अ हानि बोसाङै अ हानि सेलें हायङै दं माने अब बेलायखनो गिरिमा संसा बेलायखनो वानमा संसां दं माने यांनि यकमानि बागै दिप्रा मथा बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक बाहादुरनि नेतृत्वे जों जोंनि हावो जों खरंथि सारनानै सुजुग माखा बेलायखनो खारसाङो दिनै अरा बासावै बनो बेलायखनो हामबाय मारो अमानि बिसिङाव जों दिनै जोंनि जे नमिनेशन साबमिट खालामनाय रगनो बरनि काहा कामना खालायो बरनि बागै जों सुरिबो बने नुखुं हुखुं दे बरनि साखा हामतङै बर लराय खायमाथो अब बरनि बागै जों सुरिबो ते तिप्रानि जत्तो सिने दफारनो जों कबगो बरनो याक फलबै खाखुफोर बायदि हामारि रोनानै ओंथों जोंनि बरफ दफानि बागै आयुग्लथों अहानि एक्जिस्टिं अरनि दंनाय हामनिबो सारक बरनि खरांथि सा थानिव बरनि सानमानि थानिव कुसुगो दंमै गाइडर बाहायनो हामारि खालायसिथों अ दफानि बागै आबनो कामना खालाय दिनै जों जत्तो जोंनि दफानि थानि जों आबनो आह्वान आरो ত্রিপুরা মোথা থেকে আমাদের মহিলা প্রার্থী আছি আমরা আমাদের একমাত্র উদ্দেশ্য আমার দাদারা তো অনেক বললেন আমাদের যারা আছেন প্রেসিডেন্ট ওনারা সবই বলেছেন আপনারা জানছেন তো আমাদের একমাত্র কাজ হবে মানুষের জন্য আমরা কাজ করব আমাদের পুরো এলাকাতে কি কি সমস্যা রয়েছে আগেও যারা করেছে এবং এখন আমরাও যাতে নতুনভাবে নতুন কিছু করা যায় কিনা এবং মানুষের সমস্যাগুলো আমরা দেখব যাতে আমরা তাদের সাথে তাল মিলিয়ে জনগণের সাথে তাল মিলিয়ে আমরা এগিয়ে কাজ করতে পারি সবার ভালোবাসা কামনা করি সবার শুভেচ্ছা কামনা করি এইভাবে ত্রিপুরা মথা এগিয়ে যাক এটি আমরা সফলতা কামনা করি আপনাদের নমস্কার আমার নাম গৌতমী রায় 19 নম্বর